खुलुमबाय बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय बयनिसिमबो जासिहरनाय जायो। दिनैनि बे समाव थाम्बनेलाव थानाय बायदि रायजो राजाफ्रा बुजिखाबाय जानो हागौ। गाव गावनि बेसेन गोसा समखौ 5 मिनिट टाइम होनानै खोनासंलाङोबा आंनि गोसो गोरबोआव गोजोननाय मोनगोन, गासिबो खाहानिखौ बुजिलांगोन। दिनैनि बे समाव फेरेंगा सारनिसिम आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थायो। दिनैनि समाव आं रायजो राजाफोरनि खाथियाव, गेदेरमा रायजो राजाफोरनि खाथियाव फेरेंगा सारनि नाजानायखौ आं दिनै एसेबाबो आं फोरमायनि। दिनैनि समाव आं फोरमायगोन बेसेबांबा सम रायजो राजाफ्रा सरखारनि मालाबा समाव बेसेबांबा बर'फोरनि समायना रमायना दिनै बारि बागान बानायनाय, न' बां लुनायखौ, बेसेबांबा रुजु रुमु बर'फोरनि रायजो जानायखौ सम सम सरखारनि दैदेनगिरिफ्रा बुङो बै समायना रमायना बर' गामि थानाया सरखारनि हा। बेबायदि समाव बर'फोरनि गोसो गोरबोआव केन्सार बेमार बायदि जादोंमोन। मालानि समाव जोंनि हा हुआ सरखारनि आखायाव थांफिनगोन नामा? एसे मोजां मोजां बारि बागान बानायबाय, एसे मोजां मोजां न' बां बानायबाय, गावनि बिथायाव समायना समायना फुल बागान बानायबाय। बेबायदि हा हुआ सरखारनि आखायाव थांफिनोब्ला बर'फोरनि रुजु रुमु रायजो जानाया, हारिनि रुजु रुमु रायजो जानाया सरखारनि आखायाव थांफिनगोन नामा? बेबायदि गोसो गोरबोआव रायजो राजाफ्रा साननाय दंमोन। दिनैनि समाव देरहासारनाय, दिनै फेरेंगाया जि खामानिखौ नाजा एसे एनैबाबो दिनै बे बारि बागान, बे हा हु, बे जोंनि बे समायना रमायना जों रायजो जानाय हाया जोंनि आखाइ मुथायाव दिनै फैबाय। जोंनि दिनै देरहासारनाय बर'फोरनि दिनै गावबा गाव आखायाव दिनै सरखारनि सायाव फरायनानै फोरमायनो थाखाय दिनै लेखा बिलाइखौ दिनै रायजो राजाफ्रा दिनै एसेबाबो दिनै मोननो थांदों। एसेबाबो दिनै बुंनो हानाय बेसेबांबा दिनै केन्सार बेमार जानानै थानाय सरखारनि दिनै मालाबा समाव बै गामिया, बर' गामि, समायना रमायना गामिया सरखारनि हा होननाया दिनै बर'फोरनि दिनै आखायाव फैबाय। बर'फोरनि दिनै गसंनानै थानो थाखाय दिनै गाव गावनि दिनै मोन्थायखौ मोनबाय। बिनि थाखाय आं दिनै बर' हारिनि थाखाय देरहासारनाय दिनै सम सम बिदिनो बर'फोरनि देरहासारनाया फैगोन। मालाबा समाव दिनै थोजासे नङाबाबो सम सम बर'फोरनि सोमावसारनायजों सम सम बर'फोरनि देरहासारनाया फैबाय थागोन। लोगोसे आं नैबेखौसो खावलायो, जेरैबायदि रायजो राजाफोरनि केन्सार बेमारा दिनै एसेबाबो हामबाय। हामनायनि गेजेरजों दिनै गाव गावनो दिनै बुंनो हानाय समायना रमायना गामिखौ, रुजु रुमु रायजो जानाय गामिया दिनै गावनि आखाइ मुथायाव दिनै हमथुमनानै लानो थाखाय, गावनो दिदोमै गसंनानै थानो थाखाय दिनै लेखा बिलाइखौ दिनै एसेबाबो मोनबाय। बिनि थाखाय दिनै जेरैबायदि नाजादों, थिग लोगोसे आं नैबेखौसो खावलायो, बै समनि ANDBनि सिनियर जुनियर आर्मि पुलिसनि नोजोराव बेसेबांबा सम आर्मि पुलिसफ्रा न'खरखौ थेर बेथेर खालायनायनि उनाव बिमा बिफाफोरनि रुजु रुमु गामियाव, गामिनि रायजो राजाफोरजों बेसेबांबा सम रंजा बाजा दिनै बेसेबांबा सम रुजु रुमु रायजो जादोंमोन। बेसेबांबा सम गावनि गथ' गथाया रंजा बाजा बे गामियावनो दिनै बेसेबांबा खेला दुला गामिनि रायजो राजाफोरजों रंजा बाजा दिनै थाबोदोंमोन। बेबायदिखौ नागारनानै आर्मि पुलिसनि दिनै गाग्लिनायाव, आर्मि पुलिसनि नोजोराव दिनै गावनि गामिनि हा हु सम्पतिखौ फाननानै गुबुन गुबुन जायगायाव हाजिरा मुजिरा आदियार मावनानै थाहैनानै दिनै जायफोर बर'फोरनि बेसेबांबा सम दावहा नांग्रा जोहोलावफोरनि न'खरा थेर बेथेर जानायनि उनाव दिनै जायफ्रा बिमा बिफाफ्रा दिनै गुबुन गुबुन जायगाफ्राव आलाय सिलाय दिनै गुबुन जायगाफ्राव आदियार थानानै हाजिरा मुजिरा मावनानै थैगोमानो गोनां जाबाय। बिदा फंबायफ्रा गुबुन गुबुन हिन्जाव लालाबायनानै दिनै थानो गोनां जाबाय। बिदिनो बर'फोरनि न'खरा दिनै आलाय सिलाय गुबुन गुबुन जायगाफ्राव गोदाव सोराव दिनै दङ। थिग दिनै जायफोर बिर जोहोलावफ्रा गावनि बिदा फंबाय बिमा बिफाफोरनि रायजो जानायखौ दंस' खालायनानै एकर्डनि उनाव जायफोर दिनै जोहोलावफ्रा गोदाव सोराव दिनै एकर्डनि उनावबो दिनै सोरनिबा न'बथि, सोरनिबा न'फ्राव दिनै भारा थानानै थानो गोनां जादों। बेबायदि माखासे जोंनि थासारिखौ जोंनि दिनै सम सम जों लोगोफोरनाव फन मारियोबा सोरनिबा न'बथियाव थानाय, सोरनिबा न'आव भारा थानाय, सोरनिबा हा हुआव न' लुनानै थाथ'नाय बेबायदि ANDBनि जोहोलावफ्रा दिनै रायजो खुंनानै दं। बेफोरखौसो आं दिनै गेदेरमा रायजो राजाफोरनि खाथियाव, प्रमद बर'नि खाथियाव, फेरेंगानि खाथियाव आं खावलायहरो।
बिटिआरनि खना खनला जायगायाव हा खालि दं बेफोराव जाहाथे सरकारजों सावरायलायनानै प्रमद बर' फेरेंगाया गबिन्दआ जायफोर बर' हारिनि थाखाय सोमावसारनायाव जायफोर दिनै हा हु गैजायै जायफोर दिनै गोदाव सोराव थालाबायनो गोनां जानाय बिथांमोननि सायाव दिनै गावनि फुल फांसे गायनो थाखाय गावनि हराव उन्दुनानै थानो थाखाय गावनि गथ' गथाया स्कुलाव थांनो थाखाय जाहाथे न' लुनो थाखाय एसे एसे हा हगारना होयो। जायफोर एनडिबिनि गोदाव सोराव दिनै जोङो सम सम जों खबर लायो फन मारियो गावनि लोगोफोरखौ एकर्डनि उनाव दिनै ओरैबायदि गोदाव सोराव दिनै जों खोनायो फनाव जों रायलायोबा जों रायलायनो हाया ओरैबायदि माने दुखुजोंनो जों गावनि लोगोखौ जों खबर लाहरनो गोनां जायो। जोंबो एसे हेफाजाब हरनो नाजायो गोसोआव नाथाय जोंहा थोजासे जोंहा गैया। बिनि थाखायनो आं खावलायो फेरेंगा सारखौ गबिन्दखौ आरो प्रमद बर' सारखौ आं खावलायो जेसेबां बर' हारिनि थाखाय बै समनि आबसुनि सोमावसारनाय बेलटिनि सोमावसारनाय एनडिबिनि सोमावसारनाय रायजो राजाफोरनि दिनै जायफोर नाजानायाव सरकारनि सायाव गोदाव सोराव खालायजानाय बिथांमोननि हा हु गैजायैखौ जाहाथे सरकारजों सावरायलायनानै जाहाथे न' बां लुनो थाखाय एसेबाबो आश्रय होयो। बर' हारिनि गेजेराव सोरखौबा जोगारनाय सोरखौबा अन्नाय बिखारि खालायनाय जोङो जोंनि गेजेराव जों बेबायदि गोसोनि रावखौ नुवाखै। सम फैयोब्ला प्रमद बर' गबिन्द आरो फेरेंगाया सावरायलायनानै बेबायदि माखासे हाबाफारिखौ सावरायलायगोन होननानै आङो आसा खालामो। जेरैबायदि बर' हारिनि गेजेराव भिखारि मांगिनाय आरो सोरनिबा दिनै गोदाव सोराव नबथियाव थानाय बर'फ्रा गैयामोन। दिनैनि बे दावहा नांनायनि उनावसो दिनै बर'फ्रा सोरनिबा दिनै बारि खना सोरनिबा नबथियाव सोराव भारा थानाय बर'फोरखौ नैबे एकर्डनि उनाव बांसिननिफ्राय बांसिन जों खोनादों। बै समाव बर'फोरनि रुजु-रुमु रायजो जानाय समाव रावनिबो बर'फोरनि हा हु गैजायै होननाय जों खोनायामोन। दिनैनि समाव मानो न' बिथा गैजाया गोदाव सोराव दिनै मागिनो गोनां जादों बेबायदिखौ जों बारानिफ्राय बारा खोनादों। जाहाथे बेफोरबायदिया लामा ससेनिफ्रायनो गोमोरलाङो। गेदेरमा रायजो राजाफोरनि खाथियाव आं फोरमायो जाहाथे एकर्डनि उनाव जेरै गोदाव सोराव जोहोलावफ्रा दिनै सोरनिबा न' भारा सोरनिबा नबथियाव दिनै गावनि गथ' गथायखौ लानानै गोदाव सोराव थानो गोनां जानाय जाहाथे बेबायदि जाया। प्रमद बर' गबिन्द फेरेंगा सावरायलायनानै जाहाथे बिटिआरनि खना खनला हा खालियाव सरकारजों सावरायनानै जाहाथे न' लुनो थाखाय जाहाथे जायफोर गोदाव सोराव हा हु गैजायै बिर जोहोलावफ्रा बर'फोरनि जायफोर बर' रायजो राजाफ्रा जाय हारिनि थाखाय बेसेबांबा सम बर'फोरजों दिनै दावहा नांसोमनायाव बर' हारिनि दावहा नांसोमनायाव दिनै रायजो राजाफ्राबो गोदाव सोराव जादों। रायजो राजाफोरजों लोगोसे एनडिबिनि जेसेबां हा हु गैजायै बिथांमोनखौ न' लुनो थाखाय जाहाथे सावरायलायनानै थाबैनो बे हाबाफारिखौ लायो बेखौनो आङो गेदेरमा रायजो राजाफोरनि खाथियाव गेदेरमा दैदेनगिरिफोरनि खाथियाव आङो आखाइ खबजोबनानै जाहाथे बेबायदि माखासे हाबाफारिखौ सावरायलायो बेखौ आं आसा खालामो।